दिनैहाय हस्पिटालाव थांबावसै मैया थाङामोन मैया खामानिया साक्सेस जाबाखै दिनै थांबावसै नै आरो टाइमा जाहैबाय 10:50 जाहैबाय 10:50 जाहैबाय लांनायसै आं बनि लामाखौ एसे दिन्थिलांनायसै आं लामाया एकदम सामासैमोन बेवहाय दा बानायगासिनो दङ नै लामायाबो एसे अरदोंसै सप्ता खनसेसिम जाबाय बेवहाय बानायगासिनो दङ दाबो कमप्लिटलि जायाखै कमप्लिटलि जाला मोजां जानायसै आरो जिखिनिया एपिसि सार्केलावहाय सफैबाय ओमफ्राय नै ओरैहाय लेफ्ट साइड आच्छा बिजस्रि सफैबाय दिनै फुङाव लिंहरनायखौ फुङाव फैबाय दिनैहाय जोङो बाय पार्सल दे दो अंकल पार्सल दो दे देना हाँ पार्सल नारेंखल बिदै लोंगासिनो मैया मोनलोङाखै दिनै लोंबाय पार्सेल मोननै लाबाय आरो मोनसे लोंखांबाय आङो